नारें जानो लुगैसोदोंलै नारें जानो लायनो थांनो र' खाथियाव गामि खाथियाव मोनो थांनाय नायनो र' मोनगोन ना मोना नागिरनो थांनि पिलपिलादो लायनो थांनि पिलपिलादो बहा स्पिड खारदो गारिया माइफोरा इनो बिराद साफा माइफोरा माबायदि जादों कमेन्टआव एसे खोथाहरलाय नोंसोरनिदि जोंखि बारा थिग जादियालै अखा हायासैना नांगौ बादि मोनसिगोन बारा गोजान गैला नै खना गिदिंनानै ससे थांबानो मोनबाय बा मोसौआ सिगांखै नुदोंना मोसौआ गिदिरथार बापरे बा इमान गिदिर एरायलायनो नागिरलाया बा लामाया जि गाज्रि बानि जेन थेनसो बाख्लायनो हायो बेलथां जालायो साजा गारिया बा देन्जार फिननांगौ जायोलै लामाया बेखि एसे गाज्रि नारेंआ बै नुहुरनायानो बै बिफां थानाया बै केमेरायाव नुदोंना नुवाखैबा बै हानखांना लाना फैबाय हानखांना थाइनै लाना फैबाय बारा नाङा थाइनैबानो जागोन थांफिनसै दा थाइनैल' ओइनो मोनफैबाय नारेंआ हदजागोन नारेंआ गोथावथार जागोन गारिखौ आं पार्क खालामना दोनैनि र' गोथाव जाथारगोन गोथाव जागोन गोज्जा लेबुसो नारेंआ गरम मोनबाय हायालासिनो आंसो आरो आंनो गरम मोनाखै बापरे बाप गोजा नानि जोंहा मा हादों मा होनो इखो नारेंखौ इदि हाबा सानि माबाया फैफाया नङाबा लेमबाथाय सानि माबाया फैफायो बिदि हाना लानांगोन नारेंखौ थाइनै लादोंमोनना जों थाइसेखौ गाबोन जानो थाथसै दोनबाय बे थाइसेखौ थाइसेल' जाबाय दिनै हामारि बा बयथ' खद जाखागोन देन्जार खद जाखागोन फानलु सामब्राम गुफुर देना लाग्रोनोसै बा बिराद गोथाव जाखागोन लगायनानै जानोसै होनाया फाइनालि जामारबाय जोबोद खस्थ'नि गेजेरजों गोथाव जादों होमबा गोथाव जादों आलु जोब्बाय संख्रिसो लानोसै जाना दोनो बा फालौ आलौनायखौनो जादों नामा इबो बा नायजाला नै लोमजोब्बाय दे होमबा बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन